बिथांखौ जे बाथ्रा बुंदों राजिब आरो सोमखोर बिथांमोनहा बे बाथ्राखौ बिथाङा रिप्लाइ होफिननांगौ बा उथायना लाफिननांगौ। खुंगुरथिनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिथांमोनहा सोमखोर बसुमतारी राजिब बिसोर सानैया मिडियानि गेजेरजों फोसावदेरनो बाले बिथांखौ जोंनि दोलोनि मानसि नङा होननाया बे नंखाय। बिथांनि मावनायखौ जोंनि मेगनाव नुगासिनो दङ। बिथाङा बेसेबां समाजखौ जौगाहोनायाव बेसेबां हेफाजाब होदों। दा जोंनि गामि लेभेलावबो जों नुदों बिथांखौ मावनाय। नाथाय बिथांमोननि बे बुंनाया दोलोनि मानसि नङा होननाया बे गोरोन्थि जाबाय। आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे जेन' बेखौ बिसोरो रिप्लाइ होफिननांगौ नैबे मिडियानि गेजेरजों। आं बेलासियावहाय जोंनि गसाइगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्ट इउथनिफ्राय दिनै बिथांमोन सोमखोर बिथांमोन एबा राजिब बिथांमोना आंखौहाय बिसोरो बुंदों सासे बालिया जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सासे सोद्रोमा नङा एबा सासे बियो मेम्बार नङा आरो प्राइमारिनिबो बे सासे मेम्बार नङा होनदों। दा बिनि बे बाथ्राफोरखौ आङो खोनानानै प्रेस मिटआव नुनानै दिनै आं बिथांमोनखौ कुइसन सोंनो सानदों बिथांमोननि सायाव। दिनै बिथांमोना आंखौ दिनै इउपिपिएलनि दोलोनि सासे सोद्रोमा नङा होननानै बिथांमोना माबोरै बुंनो हाखो एबा मा फोरमान दं बिथांमोनाव दिनै आं सासे इउपिपिएलनि एबा प्राइमारिनिबो मेम्बार नङा होननानै। आं बेखौनो बुंनो सानोदि बिथांमोना दिनैहाय बिसोरो आंखौ सिनायिनि जाहोनानो जानो हागौ बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि दोलोफोरनि माखासे सुबुंफोरजों एबा सावरायनाय जिरायलायनाय गैया जानो हागौ बिथांमोना। ओंखायनो बिथांमोना दिनै आंखौबो सिनायनो हायाखै। आं बेखौ दिनै बिथांमोनखौ बुंहरनो सानदों जाहाथे बिथांमोना बेबादि बाथ्राफोरखौ जाहाथे बुंनो नाङामोन दिनै। दा बिथांमोना जानो हागौ आंनि सायावहाय मोनसे पार्सनेल मोनसे मेटार दङ जानो हागौ। ओंखायनो बिथांमोना बुंदों। दिनै आं बुंनो थाङा दिनै इउपिपिएलआ दिनै आंखौहाय सासे बियो सेन्ट्रेल लेभेलनि सासे सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएलनि फाय एबा पार्टिनिफ्राय आंखौहाय सासे बालिया पार्टिनि एबा इउपिपिएलनि वार्कार नङा होननानै बिथांमोनाथ' बुङाखै। दिनैहाय आं बुंगोन दि बेखौनो दिनै आं इउपिपिएलनि सासे सोद्रोमा नंगौ नङा बिनि रोखा कुइसनफोरखौहाय एबा फोरमानखौहाय जोंनि सेन्ट्रेल लेभेलासो होगोन। दिनै बे राजिब एबा दिनै बे सोमखोर बिथांमोना बिसोर बे गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनसे माने मा होनो इउथनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफ्रा बिसोरहा होनो थाखाय मोनथाय गैया बिसोरहा। आंखौ दिनै बिसोरो बुंनो थाखाय मोनसे माबा बिसोरहा बुंनांगौ गोनांथि गैया। मानोना बिसोरो दिनै गोबां आंनि सायाव अखमान एबा लाजि फोनांनाय जादों। दिनै आंखौ गोबां जोंनि इउपिपिएलनि दोलोफ्रा मिथिगौ एबा गोबां अल बिटिसि दिनैहाय आंखौ मिथियो। गोबां आंनि खामानि मावनायफोरखौ हामजादों जोंनि इउपिपिएलनि दोलोफ्रा एबा दिनै बिथांनि मावनाय बिथांनि सावरायनाय जिरायलायनाय गासै बिथिङाव मोजां होननानै दिनै आंनि इउपिपिएलनि जेसेबां जोंनि इउपिपिएलनि दोलोफोरनि आरो प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक डिस्ट्रिक्ट दिनै सेन्ट्रेल लेभेल गासैबो आंखौ मोजां मोनो लिडारफ्रा। नाथाय बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना माबा मोनसे खायदाजों एबा बे सान्सआवनो एबा माबा मोनसे माखासे खोथाफोरजों बुंनानै बिथांखौ लाजि फोनांनानै बिथांखौ साइड जाहोनो हागोन नामा बेफोरबायदि बिथिं लानानै बिथांमोना साननानै बिसोर सानैनि गेजेराव बेबादि सावरायनायनि गेजेराव बुंदों जानो हागौ। ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायो बेबादि बाथ्राखौ आंखौ जेरै बुंदों आरो मालाबा समाव जोंनि इउपिपिएलनि जे नेताफोरनि सायाव जाहाथे बेबादि बाथ्राफोरखौ बुंनो मोना आं बेखौ माने दुखु मोननाय फैदों। दिनैहाय माने आङो इउपिपिएलआव हाबजेननायनिफ्राय दिनै आं इउपिपिएलखौ मोजां मोननानै आं दिनै गोबां खामानि मावबोदों बिथांमोनानो नुदों। दा बिथांमोना नुदोंब्लाबो नुसेयावनो दिनै आंखौहाय बिसोरो मा होनदों बे सासे जोंनि इउपिपिएलनि डिस्ट्रिक्टनिबो मेम्बार नङा एबा प्राइमारिनिबो मेम्बार नङा होनदों बिथांमोना। दा बेखौनो आं बुंनो सानबाय बिथांमोनानो
जाहाथे माने पार्टिनि मानसिफोरजों दोलोनि मानसिफोरजों बिसोरो सावराया जानो हागौ, बिसोर लोगो लाया जानो हागौ, जिरायलायनाय मानाय पार्टिनि मोनसे डेभेलपमेन्टनि रायजोनि समाजनि मोनसे मावलायनायनि जिरायलायनाय सावरायनाय बिसोरनाव गैया। ओंखायनो दिनै बिथांमोना आंखौ डाइरेक्ट बिसोरो मा होनदों, बियो आंखौ सासे मेम्बारबो नङा पार्टिनि होननानै बिसोर बिथांमोना बुंनो हादों। दा बेनो आङो खावलायो जाहाथे जोंनि मानगोनां एबा जोंनिनो UPPLनि दोलोनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोर, मानगोनां दैदेनगिरिफोर बिथांमोना जाहाथे नैबे आंनि बाथ्राफोरावहाय जे आंनि बाथ्रा बिसयखौ बुंदों बिथांमोनखौ एसे माने सावरायलायनानै बानजायोब्ला आङो मोजां मोनगोन होननानै आं खावलायनाय थाबाय। दिनै आङो गोजौ लेभेलनि बिथोन बादि आं दिनै मावगासिनो दं, खस्थ' खालामगासिनो दं पार्टिखौ आङो जौगाहोनो थाखाय, डेभेलप खालामनो थाखाय। आरो आङो बेजों लोगोसेनो आं गोबां खामानि मावबोबाय, बयबो नुबाय। दिनै आङो सरकार जाजेननाय लोगो लोगोबो आङो गावनि दंनायनिफ्राय जा हायो एबा आङो गोबां वमेन्स ग्रुपआवनो होन एबा प्राइमारिनि पेरेन्ट बडिनि जेसेबां माने प्रेसिडेन्टफोर होन, बिथांमोना पार्टिनि मावनो थाखाय खस्थ' जानायलाय गोबां माने सोरनाबा साइकेल गैयिनि समाव दिनै आं साइकेलफोरखौ होदों।